इतना बड़ा झूठ, इतनी बड़ी साजिश इंदौर में रहने वाली सोनम रघुवंशी शादी के कुछ ही दिन बाद अपना पति को हनीमून के लिए शिलोंग लेके जाती है और वहीं पे अपना बॉयफ्रेंड और 3 साथियों को सुपारी देकर शिलोंग के घने जंगलों में अपना आंखों के सामने ही मारने का ऑर्डर देती है। सोनम रघुवंशी अपना प्रेमिक के लिए इतना पागल हो चुकी थी कि वो अपना पति को अपनी लाइफ से उन्हें हटाना था और ऐसे ही काम किया। जो भी हो, अभी सारे क्रिमिनल पुलिस के गिरफ्त में आ गए हैं और एक के बाद एक खुलासा हो रहे हैं कि ये लोग कैसे मारने का प्लानिंग किया था। शादी से पहले ही इन्होंने प्लानिंग किया था कि शादी करने के बाद पति को मार दिया जाएगा और विधवा होने से ही अपना पापा ये प्रेमिक जो नौकर की तरह काम करता था इसके साथ शादी देने के लिए तैयार हो जाएंगे। इसलिए शादी से पहले ही ये लोग ये प्लानिंग कर रखे थे। और अभी क्या इन सारे दोषियों का सज़ा फांसी होगी? जी हाँ, फांसी ही होना चाहिए, क्योंकि जो जैसे काम करता है इनका सज़ा ऐसे ही होना चाहिए। हेलो लोगोफोर, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल जसना ब्रह्म क्रिएशन। नोंथांमोनखौ आंनि चैनेलाव आरोबाव खेबसे गोसो गोथारै बराय हरबाय लोगोफोर। आं दिनै मोनसे टपिकखौ सावरायनो होननानै आरोबाव नोंथांमोननि खाथियाव बे भिडिअखौ लाबोबाय। नोंथांमोनहा बुजिनो हाखाबाय जानो हागौ आं मानि सायाव सावरायनो नागिरदों थाम्बनेइलाव नुनानै। दा आं दासो सोलिफुबाय थानाय बे समाव माने भाइराल जाफुबाय थानाय जाय घटनाया फुरा देशखौनो सोमावग्लुंदों, जाय घटनाया फुरा देशखौनो गोजांस्रिउ होजोबदों, बै घटना इन्दरनि थागिबि सानै बिसि फिसाय सोनम रघुवंशी आरो राजा रघुवंशी, बै सानै बिसि फिसायनि घटना शिलंआव फैनानै बेरायनो फैनानै जाबायदि घटना जाफैदों आरो गावनि हिन्जावानो हौवाखौ गावनि मोजां मोननाय सेंग्राजों, गावनि बयफ्रेन्डजों माबायदि प्लेनिं खालामनानै माखासे दुथांफोरनो थाखा फैसा होनानै बिसोरो फिसायखौनो बुथारदोंमोन। सोनम रघुवंशीयानो बिनि दायनिगिरि आरो गाहाय मास्टार माइन्डआ सोनम रघुवंशीयानो। रायजो राजा नोंथांमोन, मोजां मोननाय, बांद्राय मोजां मोननाया बिराद खैफोद गोनां। माने सोरजोंबा सोरखौबा बांद्राय मोजां मोनोब्ला बेखौ बेनि फिसायनि संसाराव गावनि मोजां मोननाया सोरबा साखरानो जा, सोरबा दाहोनायानो जा, बा सोरबा मावनानै जाग्रायानो जा, बांद्राय मोजां मोननायखौ बोखानायाबो बिराद खैफोद गोनां। दा बेबायदिनो जाहैदों बिनि लाइफआवबो। दा सोनम रघुवंशीनि बिमा बिफाया बै सेंग्राखौ माने गाहाय थाखोनि आरो गोरिब थाखोनिखाय हरनो राजि गैयामोन। नाथाय बिस्रा मोजां मोनलायनानै सिङावनो सिङाव बिसोर फाग्ला फाग्लि जादोंमोन। बेनिफ्राय बिमा बिफाया बेखौ गाहाय थाखोनि आरो गोरिब थाखोनिखाय बिसोरो गुबुन सेंग्राजों हरनो बिसोरो तैयार खालामदोंमोन आरो बेबायदिनो हाबाखौ हरदोंमन। बेनि उनाव नाथाय दा बे हाबायानो दा बिसोरनि थाखाय खाल जानानै फैदों। दा बुंनो थाङोब्ला दा आंनि बुंनाया बेनो, माने बांद्राय मोजां मोननायफोरखौ बोखाबा बेबायदिनो खैफोदाव गोग्लैयो। दा जेरैहाय सोनम रघुवंशीया बे सेंग्राजों हाबा जानो एसेबो गोसो गैयामोन। बेहा गोसोआ एसेबो थिनाखैमोन, मानोना बे गावनि मोजां मोननायखौ बे गारनो हायामोन। फारसेथिं बिमा बिफाया गोरिब थाखोनि आरो गाहाय थाखोनि मानसिनो बेखौ हाबा होआ, बेनिखायनो गुबुन सेंग्राजों हरनो थाखाय बिसोरो रेडि खालामदोंमोन। दा बेखौ बे खोथाखौ बिमा बिफानि आरो न'खरनि खोथाखौ दाननो हायैनि बेयो बै सेंग्राजों माने राजा रघुवंशीजों हाबा जाहैबाय। बेनिफ्राय बिसोरो बे मोजां मोननाय सेंग्रा सिख्लाया माने सोनम रघुवंशी आरो बिनि मोजां मोननाय सेंग्राया बिसोरो हाबानि सिगांनो मोनसे प्लेनिं खालामबाय जे बेखौ हाबा जाफ्लानानै माने
बबेबा सुमसान जायगायाव लांनानै बुथारनानै जेब्ला नों रान्दि जागोन अब्ला हयथ' जों सानैजों हाबा जानो मोनगोन बा आंनि आफाया आं रान्दि जायोब्ला बेनो हरनो माने राजि जागोन होमबासो जोङो हाबाखौ जानो मोनगोन बेबायदि साननानै बिसोरो हाबानि सिगांनो प्लेनिंखौ खालामदों जायनि जाहोनाव हाबानि 6 दिन उनावनो बियो सोनोम रघुबंशीया गावनि फिसाय राजा रघुबंशीखौ शिलंआव लानानै थांनानै बेबायदि खामानिखौ बिसोरो खालामहैदोंमोन बेबायदि जाथायखौ बिसोरो खालामहैदोंमोन बेराफारसेथिं बे साननो हायाखै जे मालायनि फिसाखौ बेबायदि बुथारोब्ला बै न'खरा मा जागोन बेखौ बियो जेबो साननायानो गैया बियो माने आन्धी माने बियो मेगन खानि बायदि जानानै थाबाय जे बै फिसालायाबोथ' सोरबा बिमा बिफानि फिसामोन बा बै न'खरा बिनि थाखाय जोबोद गोनांमोन बेखौ बियो बे हिनजावा माने सोनोम रघुबंशीया फिसाय राजा रघुबंशीनि जिबन आरो बिनि न'खरनि बिमा बिफानि खोथाखौ बियो साननोनो हायाखिसै माने खानि जाबाय मेलेमाबो साननो हायाखिसै मेगनाबो बिना नुवाखिसै खानि जाबाय अनलि बेहा गोसोआव साननायल' थाबाय जे बेखौ आंनि लाइफनिफ्राय बोखारनो हायोब्लानो आङो नैबे आंनि मोजां मोननाय सेंग्राजों हाबा जानो हागोन बा आंनि बिफाया बेनो हरनो राजि जागोन दा गुबुन हारिफोरनि गेजेराव बिदिनो माने हारि बासिलायनाय दङ बिसिना माने बिहारियानो जा बा गुबुन बे आसामनि बाहेरानि मानसिफ्रा दै गावसिनिफ्राय दुइसिन हारिनो बिसोरो मालाबाबो फिसाजोफोरखौ होनो नागिरा गिदिर फोलेरनि मानसिफ्रा आरो जेरैहाय जों लामा सामा सोरबा मेथरखौनो लोगो मोनबा सोरबा हस्पिटाल सुग्राखौनो लोगो मोनबा झारुवालाफोरखौनो लोगो मोन जों रायलायो ना बिसोर खिन्थु बिसोरजों रायलाया बे गोजौ थाखोनि मानसिफ्रा माने बे गाहाय थाखोनि मानसिफोरजों लामा सामायाव बिसोरो नुबाबो रायलाया मानोना बिसोरजों रायलायबा गावसोरखौबो गुबुना माने गाहाय थाखोनि सानगोन जोंखौबो मुगैफागोन बेबायदि साननानै बिसोरो रायलाया दा जोंफोरो दा गुवाहाटिफ्रावनो बुं माने मेडिकेल गिदिर गिदिरफ्राव बा मोनफ्रोमबो मेडिकेलावनो बायह्रानि सुइपारफोर फैयो बिसोरजों जोंहा फ्रि नालाय लामा सामायाव नुबाबो रायलायलाबायनो नागिरो खिन्थु बिसोरो माबाया गावसोरनो लाजिनानै रायलाया दाख्लै बिहारावबो आंखौ सासे बेबायदि खालामदों माने हस्पिटालाव मावबाय थाग्रा सासे सुइपारमोन आरो बेखौ आं लामायाव लोगो मोननानै सानफ्रामबो मेडिकेलाव रायलायबाय थाग्रा ओमफ्राय आङो रायलायनो नागिरदों खिन्थु बियो एकदम नुयै बायदि खालामनानै थांदों आरो बेनिफ्राय माने बे आंखौ सनमान होदों माने गिदिर थाखोनि मानसिजों आं सुइपारा रायलायोब्ला बेहा सनमाना गाहायाव थांनो हागौबा बेखौ गुबुना माने गाहाय थाखोनि मानसि साननो हागौ साननानै बे सुइपारा आंजों रायलायाखै आरो उनावहाय बेयो अखानायै मेडिकेलाव बुंबाय जे मेडाम आं नोंखौ मैया लामायाव नुदोंमोन खिन्थु आं रायलायाखै होननानै ओमफ्राय आं बुंबाय आरो आंबो नुदोंमोनथ' नोंखौ आं रायलायहरनो नागिरदोंमोन नों माथो आंखौ नायथाराखै ब्लं ब्लं फैथारदों होननानै बेनिफ्राय बियो बुंबाय आरो जों लामा सामायाव बिदि गेदेमाफोरजों रायदावा माने जोंबायदि नोंसोरखौ सानफागोन बेबायदि होननानै बुंबाय आरोखि बेवहायनो आं बुजिबाय आरो बिसिना थाखो गिदिर उन्दै साननाय दङ नालाय बेबायदिनो माबादों बिसोर ओंखायनो बियो आंखौ सनमान होदों होननानै आं मिथिबाय आरो दा बेबायदिनो गोबां समावनो बिसिनि गेजेराव बेबायदिनो जाथायफ्रा जाबोगासिनो दं आरो बिसिना माने हाबानि उनाव देहेज माने सम्पति दाबिलायनाय जोंना मा होनो बेखौ जोथोब लुबैनाय बेखौ जोथोब दाबिनाय जोथोब लुबैनाय बे बिसिनि हारियाव दंखाथारो बेनिफ्राय जोथोब मोनाब्लाथाय बिहाव बिखुनजोआबो सोरबा बिहामजोफोरखौ दै गुदुं सारनानै बुथारनाय अर सावनानै बुथारनाय बेफोर घटनाया बिसिनियाव गेजेराव जाखाथारो नाथाय सबसे जेबो माबा गैयै होनबा जोंनि हारियानो खुनु दाबिनायबो गैया जोंनाव हाबानि उनाव हिनजावजों मा हरो मा हरा बे बिमा बिफा हराबाबो जेबो बुंनाय गैया हरनो नागिरबा नाङा होननायावसो दंबावो जोंनिया दा बेबायदि जोंनि हारि बायदि माने बिसिनियाव नङा बिसिना एकदम हाबा जाबाथाय आरो बिहाव बिखुनजो फिसायनि माबाखौबो मानिनो गोनां जायो दा बेनो आरो घटनाफ्रा दा बेखौनो आङो दिनै बिनि सायावनो सावरायनो होननानै बे भिडिअखौ लाबोबावदों बेनिफ्राय दा बे साब्रैबो क्रिमिनेला बिसोरथ' बिराद गिदिर दाय मावबाय जेनेबा बिराद गिदिर क्राइम मावबाय जेनेबा बे हौवायाथ' सोरनिबा फिसामोन सोरनिबा फिसालामोन बै न'खरा मालाय गारगोन बिदिखौ आरो बेबायदिया साजाखौ मोननांगौ मोनखानांगौबो माने दिनै सासेखौ बे खालामदावोबा
हौवा मानसिखौ लांनानै बेबायदि गोसो गैयाबानो सोरखौबा सुपारि होनानै थाखा फैसा होनानै बुथारोब्ला गाबोनबो सोरबाया खालामनो हागौ। दा बेबायदि हिसाबाव सासे उकिलनि बुंनाय मथेब्ला माने बेनि माबाया माने सनम रघुबंशीनि साजाया फासियानो जानो हागौ होननानै बुंदों। मानोना कर्टआवबो गोदान गोदान नेम फैबाय होननानै। आरो आंनिबाबो बेनो माने सासेखौ इनाय खामानि मावदावोब्ला बे सासेखौ शिक्षा होखाबासो उननिया गिगोन, उननिया एसे बेफोरबायदि मावनायनिफ्राय एसे गोजानाव थागोन। आंनि साननाय मथेब्लाबो हय बिनि साजाया फासि जागोन, हय बिनि साजाया थैजासे जेल जागोन। बेबायदि आं सानखानायमोन। दा सासे उकिला फोरमायनाय बायदिब्ला बिनि साजाया फासियानो जानो हागौ। मानोना इयुनाव जाहाथे आरोबाव बेबायदि खामानि मावनो रावबो साहस खालामा, साहस जाया, बेनि थाखायनो बिनि साजाया फासि जानो हागौ होननानै बुंदों। दा आं सानो बै सिख्लाया गावनि मोजां मोननायनि थाखायनो बियो खानि बेंगि जानानै सासे मालायनि फिसाखौ बुथारबाय, दाय गैया मा गैया गावखौ हाबा खालामदोंमोन, हाबा जानानै हानिमुनाव गाव लेंनाय बायदि बेरायनो थांदोंमोन। दा बेबायदि दाय गैया फोदो गैया एसेबां दाय गैयै सासे सादा सिदा मानसिखौ बियो बुथारनानै बिनि जिउखौ लानायाव बेहा मानो फाबा नाङा जानो? नांखागोन। बे जेरै बिमा बिफानि न'आव गोथाव गोथाव मोनजादोंमोन, मोजां मोजां ड्रेस गाननो मोनदोंमोन, आराम थानो मोनदोंमोन, उन्दुनो मोनदोंमोन, बेखौ माने बांद्राय सुखुखौ बानानै दुखुखौ नागिरनाय बायदि जाबाय बे हिनजावनिया। एबार बियो बुजिसिगोन गाव मा दायनि थाखाय बेबायदि साजा मोनखो आरो बेबायदि मानसिनि साजाया बिदिनो जानांगौ। बे जेरै कर्म एरै फल, जा खामानि मावो बिनि फिथाइखौबो बेबायदिनो मोननांगौ। दा आं बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय लोगोफोर। आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो। गोजोन्थों, खुलुमबाय।